ग्रेजुवेट कमप्लिट जानाय सुबुं बिथांमोननि थाखाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशना लानानै फैदों CSE थामहिनबा सिभिल सार्भिस एग्जामिनेशन आरो इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशनाव गासै 1013 ता मासनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय नुनो मोननाय जादों। जुदि नोंथाङा माखासे साबजेक्टआव ग्रेजुवेट कमप्लिट जानानै दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि एग्जाम सेन्टारफोरा आसामावनो जागोन। बिदिब्ला गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेवहाय फोरमायखानाय बायदि बे एग्जामा जाहैबाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशनजों खुंजानाय। बे एग्जामनि मुङा जाबाय CSE थामहिनबा सिभिल सार्भिस एग्जामिनेशन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशन आरो बेवहाय टटेल भेकेन्सि ओंखारनानै फैदों। CSE आवहाय गासै 933 ता पोस्ट ओंखारनानै फैदों आरो IFoS थामहिनबा इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशनाव गासै 80 ता पोस्ट ओंखारनानै फैदों। दानिया बैफोर पोस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय एडुकेसन क्वालिफिकेशनखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होनाय बायदिब्ला जायखिजाया ग्रेजुवेट डिग्री कमप्लिट जानाय सुबुं बिथांमोनानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। नाथाय जायफ्रानोखि IFoS थामहिनबा इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशनखौ एप्लाइ खालामगोन बिदिब्ला बिथांमोना माखासे साबजेक्टआवहाय ग्रेजुवेट जानाय जानांगोन होननानै बुंदों। बेफोर जाबाय एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेरिनारि साइन्स, बटानि, केमिस्ट्रि, जिअल'जि, मेथामेटिक्स, फिजिक्स, स्टेटिस्टिक्स एबा जिअल'जि आरो बेबायदिनो एग्रिकालचार, फरेस्ट्रि नङाब्ला इन्जिनियारिंआवहाय ग्रेजुवेट जानाय जानांगोन होननानै बुंदों। फारसेथिंजाय बेबायदिनो जुदि एज लिमिटखौ नायोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि खमैबो 21 निफ्राय 32 बोसोर बैसोनि जायखिजाया सुबुङानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो बिथाङा 1994 नि 2 आगस्टनिफ्राय लानानै 1 आगस्ट 2005 नि गेजेराव जन्म जानाय जानांगोन होननानै बुंदों। अब्लासो बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय बेवहाय माखासे केटेगरिनि सुबुं बिथांमोननि थाखाय एज रिलेक्सेसनबो होनाय दङ। बे जाबाय SC आरो ST नि थाखाय 5 इयार्स आरो जायफ्रानोखि OBC केटेगरिनि बिथांमोननि थाखाय 3 इयार्सनि एज रिलेक्सेसन होनाय नुनो मोननाय जादों। जुदि बेवहाय नोंथांमोना आसामाव एग्जाम सेन्टारफोरखौ नायोब्ला बेवहाय जरहाट आरो दिसपुराव बेनि एग्जाम सेन्टारफोरा थागोन होननानै बुंदों। नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि सुबिदा बायदि जायखिजाया मोनसे सेन्टारखौ नायनानै बेवहाय एप्लाइ खालामनानै लादो। बेबायदिनो जुदि नोंथांमोना एप्लिकेसन फिसखौ नायोब्ला बेवहाय 100 रुपिस पेड खालामनांगोन होननानै बुंदों। नाथाय बेवहाय फिमेल केन्डिडेट, SC ST आरो फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय जेनिबो फिस थानाय नङा होननानै बुंदों आरो बेखौ नोंथांमोना क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आरो UPI पेमेन्टनि गेजेरजों पे खालामनो हागोन होननानै बुंदों। बेवहाय मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया जोबोर गोनां जे नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेट बियो 4 फेब्रुवारि 2026 निफ्राय लानानै लास्ट डेट महरै फैगौ 24 फेब्रुवारि 2026 नि 6 PM सिम थागोन होननानै बुंदों। नोंथांमोना बेनि गेजेराव एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोननि जे प्रिलिमिनारिनि एग्जाम बियो फैगौ 24 मे 2026 आव जागोन होननानै बुंदों।